दिनैहाय जिथु दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ दिनैहाय जोङो खुंबाय। दा बेयाव जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सिन्था खालामदों जे जोङो जोंनि इयुन जोलैखौ जे जोङो बर' माहारिखौ गेरेमसा महर होनोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो थिग जानांगोन। सोलोंथाइ बिथिं, कालचारावनो होन, गेलेमुआव होन। दा थिग लेखायैनो जोङो जे उन्दै उन्दै फंबायफोरखौ जाहाथे माने गावनि जिउ राहा दानायाव जे आगानसेबाबो आगाननैबाबो आवगायनो हायो आरो जे गोदाव सोराव बहाबा खनायाव बहाबा सोरजोंबा माने ज' जानानै मबाइलफ्राव ओरैनो गोदोसोआलासे थानायखौ जों माने होबथानायजों लोगोसे गावनि देहायाबो थिग जागोन आरो जे गावनि केरियार बा इयुननि जे राहा बेयो थिग रोखोम जाहैगोन बेबायदि सिन्थाधारा लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों। बियो मोनसे मिशन लानानै मावदों जे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। दा नैबे मिशनखौ साक्सेसफुल खालामनांगौब्ला जों बयनिबो मदद नांगोन। बाव उन्दैनि बाथ्रा गैया, गिदिरनि बाथ्रा गैया। जों एस ए हल हिसाबै बर' रायजो राजानो दा बेखौ आं रायजो राजाखौ खावलायबाय। दिनैहाय जे फार्स्ट अपेनिं मेट्स दा बेयाव सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादजों बिनि हेंथायै खुंग्रिं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जादोंमोन। दा बेयाव सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा 9 गलाव से गलाव खुंग्रिं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ फेजेननानै दिनैहाय देरहासार जानो हाबाय। आं खावलायगोन जाय बिथांमोना दिनैहाय जेनबाय बिथांमोनखौ आं खावलायगोन बिथांमोना नार्भास जानायनि बाथ्रा नङा। सम दङ, सोलोंबावनांगोन, ट्रेनिंखौ मोजां लानांगोन। कच बिथांमोनखौ खावलायगोन जे जाहाथे दिनै जेनबाय होननानै जाहाथे बिथांमोनखौ माने नार्भास जाहोआ आरो इयुन फारसे बिथांमोनखौ नोजोर लाखिबाय थागोन आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो जाय बिथांमोना देरहाबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोनखौ हाजासे साबायखर जासिबाय। दिनैनिफ्राय जागायनानै माब्लासिम सोलिगोन? दिनैनिफ्राय जागायनानै जोङो सानथामनिल' हाबाफारि लादों। जोंहा जे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां खामानि दङ। दा गासैखौबो समखौ नोजोर बोनानै जोङो सानथामनि हाबाफारि लानाय जादों। फाइनाल हिसाबै जोङो 26 बेखिनि 22, 25, 26 बे खेला जोबखांनायनि उनाव गथ'फोरखौ बहाबा गेलेहैनो लांनायनि आसा खालामदों। जोङो जे जोंनि चिरां जिल्लायाबो दिनैहाय दख'रानि सिङाव जाबाय। दख'रानि जोबखांनाय लोगो लोगो जिल्लानि आन्दाराव जागोन। दा जोंहा चिरां जिल्ला हिसाबै 7था दख'रा दङ। दा 7था दख'रानि गेजेराव कम्पिटिसन जागोन। बेयाव जोंनि जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो सेलेक्सन खालामनायनि गेजेरजों जोङो बेयाव पार्टिसिपेट लागोन। आसा खालामदों जे जोंनि दख'राया बे जिल्लाजों खुंजानायाव जाहाथे देरहासार जाबोनो हायो आरो जिल्लायाव गेलेनानै जे सायख'जागोन आं आसा खालामदों जोंनि दख'रानि जाय फंबायफ्रा गेलेगोन बिथांमोना जाहाथे बड'फा FC जे मोनसे फुटबल क्लाब बे दाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुआ बेयाव जाहाथे जोंनि गेलेगिरि बिथांमोनाबो बाहागो मोनगोन आं आसा खालामदों। I League जाहाथे गेलेहैनो हायो जोंनि जे बर' गथ'फ्रा लोगोसे जोंनि ओनसोलनि जे गेलेगिरि बिथांमोनाबो जाहाथे I League आव गेलेहैनो हायो आं बेखिनिखौ बिथांमोननिसिम आङो आंनिफ्राय लोगोसे जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बेस्ट उइसेस जासिहरबाय। नैबे सोलिबाय थानाय खेलाखौ नायफैनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबा खावलायहरगोन नामा? दिनैहाय जे अपेनिं जाबाय बेयावथ' खुब मोजाङै जोंनि अडियेन्सफोर फैदों नुदों। जोंनि इन्टेलेक्सुयेल्सफोर दंमोन, जे जोंनि फोरोंगिरि बिथांमोन दंमोन, ओनसोलनि दैदेनगिरिफोर दंमोन, जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा गाहाय आलासि हिसाबै आफादगिरियानो दंमोन। दा आं खावलायगोन जे जों सापर्ट होनांगोन जे जोंनि ओनसोलखौ जौगानांगौआव बा जोंनि ओनसोलखौ जे माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय गोजान खालामनांगौब्ला नैबेफोरबायदि माखासे इभेन्ट्सफोर लानानै जोङो थांनांगोन। अब्लासो जोंनि बे ओनसोलफ्रा
माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनिफ्राय जोङो रैखा मोननो हागोन आं बेखिनिखौ मिजिंथियो